BTR जिंदाबाद BTR जिंदाबाद एंथनी बसुमतारी जिंदाबाद एंथनी बसुमतारी जिंदाबाद एंथनी बसुमतारी जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद मुदायबरी समष्टि जिंदाबाद मुदायबरी समष्टि जिंदाबाद मुदायबरी समष्टि जिंदाबाद BTR खुलुमबाय आं मिनिमा बसुमतारी नोंथाङा नायगासिनो दं रिपाब्लिक निउज। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 35 नं मोदैबारि बियाबाव नाप्तिपारा प्राइमारि आरो गेरुवा प्राइमारिनि सिङाव थानाय बोर्ड कमिटिफोरनि इउपिपिएल मिटिंआव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर'आ नुजाथि थायो आरो दोलोनि मावथि बिबानगिरिफोरजों दोलोनि बायदिसिना आयदाफोरखौ लाना सावरायनाय जायो। खौरांगिरिया उदालगुरि जिल्लानि सिमायाव थानाय गामि खाथिनि मैखोम बर' गामि पुब बाजारनि आरो असमिया गामिफोर बारनानै मोननाय गामिफोर जेरै धोनखोन्दा दुर्गागाव अकलिबारि नानकारा नदिकाक रामहरि बायदि गामिफोरा बिटिआर सुक्ति बादियै बिटिआरआव सोसनजागोन ना जाया बे सोंलुनि फिननाय ओरै होयो। जायफोर गामिया सिमायाव दङ आरो सिङाव थानाय ट्राइबेल गामिफोरजों नांजाबना दङ बे गासैबो ट्राइबेल गामिया हाबगोन आरो जायफोर गामिया बाहेरनि जेनेरेल गामिजों नांजाबना दङ बे गामिफ्रा बाहेराव थांनो हागोन। बेनो जाबाय बिनि गुबै बे क्ल'जआ बेखौ बुङो। दा बिनिखायनो बबेबा गामिफ्रा बर्डार एरियायाव नांजाबनानै दङब्ला बे गामिफ्रा गासैबो हाबनो हागोन। डक्टर अनजालि दैमारिया मिडियायाव फोरमायनाय बिटिआर सुक्तियाव गामि दानख'नाय क्लाउसआ थानाङामोन होनना बिबुंथिनि फिननायाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर'आ फोरमायो दि सुक्ति खालामनाय समाव गासैबो बाथ्राफोरखौ नायबिजिरनायजोंसो खालामनाय जादों। माबा मोनसे मोननांगौब्ला माबा मोनसे होनांगौबो जायो। सुक्तिया जादों बर' हारिनि इयुननि मोजांनि थाखायनो जादों होननाबो फोरमायो। डक्टर अनजालि दैमारिया मेडामा फोरमायदों दि बिटिआर सुक्तियाव गामि दानख'नाय क्ल'जआ थानाङामोन। नोंथाङा सासे सुक्तिनि सागानगिरि हिसाबै नोंथाङा मा फोरमायो? बेखौ सावरायनाय समाव थिग खालामनाय जादों आरो नोङो माबा लानोबा माबा होनांगोनबो। नोङो खोब मोजां लानो लुबैदोंबा अब्ला नोङो एसे सेक्रिफाइसबो खालामनांगोन। दा नैबेयाव माने जि जादों बर' हारिनि इयुनखौ नायनानैनो जादों, हारिनि मोजांनि थाखायनो जादों। दा बेनिखायनो बे गोरोबथाया गासैबो इमप्लिमेन्ट जाजोबोब्ला अब्ला हारिया जोबोद जौगागोन आं बेखौ बुंनो सानो। बिपिएफनि टप लिडार रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारि, मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो रिहन दैमारि मोनना बिपिएफनि दोलो गारनानै गुबुन दोलोआव जइन जागोन होनना गोबाङानो सन्देह खालामदों। बिटिसि एबा बिटिआरनि राजखान्थियाव बियो गोहोम गोग्लैगोन नामा सोंलुनि फिननायाव प्रमोद बर'आ एरै होनो। निश्चय गोहोम खोख्लैगोन। चन्दन ब्रह्म रिहन दैमारि बिथांमोना जुदि बिजेपियाव थाङोब्ला अब्ला बिपिएफआ जोबनानै थांगोन। दा बियो मोनसे गिदिर गोहोम खोख्लैगोन बियो आरो बिनि थाखायनो बिपिएफआ दिनै साननांगोननि सम जादों। मानोना थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जि मोनसे आखल गावनि बिबानगिरि लोगोफोरखौ मोजाङै अननो रोङै एबा मोजाङै बयखौबो जोथोन लानो रोङै जि आखल बिनि थाखायनो बयबो नागारलांदों आरो बेजों लोगोसे दिनै चन्दन ब्रह्मनि खैसारियाव बयबो गाब्र'दों। दा बिनि थाखायनो बिपिएफआ फैगौ समाव आरो दोलो हिसाबै थागोन ना थाया बे सन्देह। दा थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा खौसे जानानै आवगायलांनांगो। बिटिआर जाबाय बयबो जौगानायनि खामानि मावनांगो। थेंक इउ। Republic News, impartial, authentic, fast.